खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog ट्रेडिशनल नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजेव जे फवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय अन्नानै सोरबाफोर गोदान मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलां आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव मा शेयार खालामनो हायो आरोना हिमालय रायजोफ्रा हेपि बार्थडे ना मा जाहैनो नागिरदों पार्टि सासे आदा मोना मालाय गामियाव बार्थडे पार्टि ना मा खालामदों ओमफ्राय नै जोंहाबो रायजो राजाया थांफागोन ना बाबा दल थाहैदो सोना दे दल थाहैदे ओइ इसाखौ लेंहरदो गामि गोथौआवसो आरोना थांनो लागाया गेगाय गेगि बे सानै मानसिया मादैया मालाय बारा गेगाय नंबावासो आसलि गेगाया नै बिसोर ini हमथाबायानो गामियावनो आरो ओमफ्राय मानसिफ्रा थाबायलांनो हाया ओरैबायदि माने गरमाबो बिराद अयथासार नालाय मालदां खरत যাব खाना আছে रे আজি पार्टी আছে गावत अ दे टाटा आयो टाटा नरबाय टाटा नरदो आयो गालां जानानै गाबबाय आं फिसाया दाना थांगोन नै जा आमायनि हिर' हन्डाजों थांसैथ' दा हिर' हन्डाजों थांसै नै दा ओइनो थांगोन आलदाजों बिराद गरम दे सनाफ्रा आयौ नैबे औवासुं सिङावल' एसे मोजां मोनो ओमफ्राय थेवबो बार गैयालै सान्थि गैया न' सिङाव बारफ्रानो दुंखावजोब्बाय आरोना फुंनिफ्रायनो सालु फेनफ्रा मालाय बबाव फेननि बारफ्रा मालाय थान्दा थाबावनो बाहेराथिं एफा गरम बार फैनाय आरोना ओइ गामिथिंजाय थांथारनांगौ आरोना नों आं मानसि मोजाङाथ' दसेनो मोनहैगोन हैलाय फैगौ मेथाइ लायदों अमा बेदर लायदों नों आं मानसि मोजां स्ट्रंफ्राथ' थाबनो मोनहैगोन थाबायनानै जेनेबा ओमफ्राय आइया जिबायदि नालाय ओंखायनो रिक्सा हरनानै होबाय आङो आइदै हाला आंबो गरमखौनो बावनो दान्दिसे टाइम पास लानानैसो एसे सिरि जाबाय नै बेस्रा नङाबा एकदम दावराव गालां जानानै फैदो थांसै फैदो न'आव थांसै फै लाजाला बेस्रा नै खामसालि आरि आरोना दाउ गाखोलाय बोरमा गाखोलाय मा हांसो गाखोलाय नै दहाय फुङावसो सिबदोंमोन खननै जाबाय आङो दानो बोरमा खिलांलायबाय बोरमायाबो हगारोसो नालाय हाथाबा लिरनानै होगौमोन आङो रायबायसो दहाय फुङाव नों लिरनो सोलाबोथ' नैबेफोरजोंलाय माथो खामानि मावनो सुख मोननो थ' बिमा बुरै मावनायखौसो जादों होननायसो जानोसै आङो नै अब्लाबो र' सानसेबा लिरना होलाबायनोसै आङो गाला जोब्बाय नै खानस्रि उरनाय मा उरनाय मा होनो दाउआ सौख्लाबाय थायोना आरो मोस्रोमबो जि दंसोगारोहाय आइया आरो गावनि देहायानो मा स्रां मावलाबायनो हायाना गोदो आं हाबा जायैयावबो आइया न'फोरखौ एथबां लिरनोनो हाखायामोन आरोना लिरनोनो मोनखायामोन बा आंनो लिरखायोमोन आं थानायाव दा आं गैयियावबो लिरनो हाला बियो ओमफ्राय मा होनो जास्ट लिरोबा एखमबा ओंखाम संग्राफोरनि मोदोमखौल' लिरनो हायोमोन अरदाबफोरखौ लिरनो हायोमोन आरो ओमफ्राय बाखि उसुं उलायाथ' खानस्रि उरनाय एन्जर उरनाय जोंनाव बिराद एन्जर दङमोन ओमफ्राय आं नायनानै थानो हायामोन आरो एकदम सखा लिरबाय थायोमोन आङो जायफोर नुदों बे मिन्थिसिगोन दा नोंथांमोना मिन्थिया नालाय नंगौना नङाथाय थगायदोंसोदां बिदि सानसिगोन आरो दा आं थानो हाया आरोना उरला उरलि स्कुलफोर दंबाबो फुङावनो सिखारनानै 5टाफ्रावनो सिखारबा उसुंखौसो दांग्रोयोमोन बिनि उनावसो सिला थिला आरोना फुङावनो एकदम आइनो बिदि खामानि गालांनो हायामोन आसुरितसो आरोना बोरमाफोरानो एसे गांसो जाहैबाय ओमफ्राय न'आवसो दुमफ्ला उन्दुफैयो आरोना ओरैबायदि अयथासार ओंखाम संग्रा मानि हाबो माब्रै आरोना है नै बिमाया थैखागोनसो माबा बिफां सायाफ्राव उन्दुबानो जायो नै आइ गथ' आइ अबाव गाखोदों नोङो र' ओमफ्राय फ्रुस खिनानै होबोनोसैलाय नै बोरैबा गोजा अयथासार ओंखारना मानो हो ओंखार माबा थां अयथासार बिसोरो दासो होना हरबाय आं दानो उल्था फैफिनबाय नै गोलोमदै मोनामो नालाय बिराद सोलायो सोलाब बदमाइसफ्रा एसे स्रां सिबना लागोन सानसनाफोर नै बे औवा सुङानो बै आबैमोननि बिराद सिरियोहाय मा होनना बुंबावनो नै
हाब नोंखाय सिला न' सिबस्रांनायावनो माथो गस्ला मेख्ला सेस बडि सिजोब्बाय सनाफोर ओरैबायदि उफ बबेयाव बेसेबां गरमहाय बेयाव हले बिराद गरम आंना फिसाजोआबो गांथामसो जाबाय गस्ला गानस्लायनायानो ओमफ्राय जोंना नै मोनानि आदाराबो रेडिलायबावसो आरोना फंबाया गाव फैनायावनो लानानै फैखाबाय आयै आं फिसा ओमफ्राय आरो नै बेयावबो नै मा नै नायनो मा नै नै इयै मा बेलाय ए मा बिमा इयै सना नाखौ मिन्थिथारो 10 थाखानि नै मालाय सोरबा बोननायखौनो लाखिदों ओइ नै आंबाय नाया ओइ नै आंबाय मानै बेलथायबावबायसो सायनोनो समाय मोनला दाया सायफैदोंसै नोंखौ अराथ' बियो ओइलाय आयाव खोमसै आं दे खोब्बाय बे फिसायावथ' दा बार्डेया बुदां जानानै फैबाथाय न'आव जागोन ना जाया खुनु गेरेन्थि गैला आरोना दंखायो आदारा सिन्था गैया ओमफ्राय मालाय सोनाफोर नैबे दब्लायसेखौल' न'आव गायदों आरोना आइमोनहा ओइ बेरासिमल' माइब्रा गोजादां बियो माबा सासे मादै ओमफ्राय गाव गायदोंनो आरोना इयावनो माने फुंसे खनसे जाहैदों बेलासियाव रेस्ट लाथारनांगौ नालाय आइया कन्टिनिउ गायनो हाया मादै हाजिराखौ होनबाय जाहैदों नों हारसिं गायनोबा बेलासियाव गायफैदो बेहाबो आरो ओहो आंबो हारसिं गाया ओमफ्राय लास्टाव गोदि एसे थाबावनायखौ जौआ दाखाब लानानै होबावबायसो जाहैदों मिनिनानै थैगोन एसे गोबाव सम फिसाजों उन्दुफानानै सनाफोर दखान थांनो ओंखारदों आङो बिराद उखैदों आरोना दिनैनि जानाया माबा गोखा गोखैसोमोन आं हाया बारा जानो लुबैयो खिन्थु आं जानो हाया बांद्राय खम ओंखाम जादों ओमफ्राय उखैगासिनो दङ आइमोनाबो सफैबाय नानिया उन्दुबाय ओमफ्राय मा होनो फौजि बिथाङाबो मोजाङै मोजां सौहैबाय नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट खालामदोंमोन दाख्लै थांनायनियाव बयबो आंनि दुखुआव दुखु मोनदों आंनि दुखुनि समावथ' आं दुखु मोनबाय ओमफ्राय भिडिअखौथ' आङो होखांनानै जेनेबा थाबाय आरो नोंथांमोननि कमेन्ट बाथाय आरो आंहाबो इमसनेल जाफिनो आरोना ओरैबायदि अबस्था आंबो सोरबा अनोबा बिराद इमसनेल जायो दे सनाफोर आरो सोरबा खाब्रांबा आंबो खाब्रांसो आरोना स' बेबायदि अबस्था जादों आङो मोजां सहैबाय जुम्मुआवहाय ओमफ्राय दा डिउटियाव बहा फाथायो बेखौ मिन्थिथ'ला आरोना जायगायावनो फाथायबाथ' थाबायसै मोजाङै मोजां ओमफ्राय बेलेगाव हरनो मायो लादाखफ्राव हरनो हागौ होनना बुंदों आरोना बारा गोजान नङा नै न'नि लामानि मा होनो साब सेन्टार खाथियावनो आरोना दखान दङ बेहायनो माबा एवो लानानै फैबाय नै मोननायालाय बेहाय सिंग्रा पकरा खाथियावनो एवो ओमफ्राय सोरनाफोर दाखालै आङो इउनिफर्म गाननानै बोरायनिखौ भिडिअ लादोंमोन ना बेवहाय मोनसे मोजां कमेन्ट फैदों आरोना आङो बे कमेन्टनि रिप्लाइ होगोन साननानै दङमोन हार्ड भिडिअआवनो कमेन्ट होयोमोन बिथाङा कमेन्टखौ मोजां होयो फानि टाइपनि मालाय हिन्जावफोर फौजियाव जइन जानो लागावसो सिगिनाय जाबाय होनना बुंदों आरोना आं मिनिदों बिरादनो मोजांबो मोनो नोंगौबो आंबोथ' खस्थ'नि खोथाखौसो बुंबाय थादोंना बिराद खस्थ' गरमाव बिराद बिदि होननानै बुंबाय थादोंना स' सोरबाफोर थांनो लागाफोरबा आयु बिराद खस्थ' बिदि सानफ्लांनोबो हागौ बाट आं सानो जायफोरा बिदि सानो बियो स्ट्रं नङा आरोना ओमफ्राय जायफोरा फौजियाव थांनो डिफेन्स साख्रि मावनो होननानै थियारि खालामदों बा गोसोखौ थि खालामदों बियो आंनि बेखिनि भिडिअखौ नायनानै दुरबल जानाय नङा आरोना आखौ बियो बांसिनसो स्ट्रंनेस खालामनानै लागोन गावखौनो गाव सासे आब'आ बिदि बुंदों बिदि खस्थ' आरो आं गोरासिन जानानै थांबावनोसै होननानैसो गोरा जागोन आरोना बियो आं बिदि सानो आरो स' बिदि जानांगोनबो जेनेबा आंबो दा हाउस वाइफ हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय खिन्थु आंबो जुदि थैयारि खालामदोंमोनबा बेखिनि जेनेबा बिदि बानानै मानानै जे खस्थ' खालामनांगौ टफि अजन गाननांगौ जुथा गाननांगौ बेखौ साननाय नङामोन थांनो नालाय थांनो मावनो नालाय मावनो ना मा होनो सोरनाफोर बेनिफ्राय देशनि थाखाय रक्षा फौजियाव थांनाया देशनि थाखाय रक्षायानो जायो खिन्थु बेनिफ्राय बांसिन इम्परटेन्ट जोंना न'खर सामलायनायनि थाखायसो जोंनि मिडल क्लास फेमिलि गोरिब फेमिलिनिफ्राय थाङो नङा होमबा सनाफोर बयबो सकजों थाङा सबसे इजिसिन जेनेबा फिजिकेल फिट लाखिनानै मोननाय साख्रियानो सिगांनि समाव फौजि साख्रियानोमोन नङा होनबा खस्थ' खालामनानै मोननायानो बेबायदिनि थाखाय बहुत सुबिदा बियो देशनि रक्षा खालामनो थाखाय बिसिना जेनेबा समय थमय लानांगौ जायो खिन्थु बांसिन फेमिलिनि थाखायसो थाहैयो बेखौ आं मिन्थिगौ आरोना सनाफोर बाट बुंनायावसो बुङो देशनि रक्षा खालामनो थांदों बेबो नंगौ गावखौ बावसोमहैनाय जायो बाखि बेनिफ्राय जाखिनि मोनो बेयो फेमिलिनि थाखायसो होनाय जायो नङा होमबा बुस्थुआ आं बुंनाय खोथाया रियेल खिन्थु एसे खाब्रां आरोना बाट नंगौ बेयो फेमिलिनि थाखायसो थाखा फैसानि थाखायसो थांनाय जायो साख्रि बाहेरायाव मावहैनाय जायो नङा होमबा बाट सोरबाया सकजों थाङो जानो हागौ देशनि थाखाय आं रक्षा खालामगोन मागोन होननानै बाट जों बायदिनि थाखाया सिदा आं बुंखायो थाखा फैसानि थाखायसो होननानै बुंनांगोन आरोना फौजि बिथाङा आंखौ खोनाबा
फिसाया मा बुंगासिनो दं बियो आंखौ आंनि सनमान गोसानोसै बियो सानसिगोन बाट बियो फौजि बिथांल' खोथा नङा जों बायदि मिडिल क्लास फेमिलिनि बा जोंनिफ्राय आरो गोरिबसिन फेमिलिनि थाखाय सिदा सिदि आं बुंखायो आरोना फैसानि थाखायसो होननाय जाहैयो कफिसो लोंगोन आरोना एकदम एफाजोंनो ओमफ्राय नै सारायबो जानानै लाखाबाय गाहरि मांसखौबो एवखानोसै मोनायाखै बोथोरा सानैनो दङ नै बेजोंनो एवलाबायनानै जागोन दहायनि दालि एसे दं गथ'फोरनि आन्था दहायनि बाल्थिंना देखायनाया बेखौ भाजि एवनोसै आरोना नानियाबो सिखारखाबाय दा एसे आरो खोमसिबाथाय बिमाजों आथा जानोसैलाय ओमफ्राय आंनाबो उदैयाव अरनानै थानो हाला आरोना ओंखायनो थाबथां सिबथां संखाथारनोसै जाखिनि हायो संलाबायनोसै दा हाख'वाबा आइया होखावथोंसैलाय आरो फिसाजों जुजिनो दिगदार ना बेनिफ्राय गाज्रि मोननो नांला आरोना बेखिनियानो दुरबल गोसो जानाङा जायफोरा फौजियाव थांनो गोसो जादों बिदाफोर फंबायफोर बिनानावफोर आंनि आगैमोन सनाफोर एकदम थांनोबा थांथार स्ट्रंलि जा बहुद स्ट्रं जानानै थाखा आरोना थाखि बैहाय ट्रेनिं समाव बा खस्थ' समाव जेबो प्रब्लेम जायिनि आरोना ना मा होनो आं बारा खस्थ'मोन जानाया जागौमोन खिन्थु आं दा बिमा बुरै जाबाय बारा बैसोआवबो जोबलांसैसो आरोना मोननाय नंला आङो एनिवे जेबो नंला बेफोरो जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बारा जेबो देखायनो हायाखिसै नेक्स्ट भिडिअ एसे मोजां देखायनो नाजानोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअहाय थेंक इउ स' माच